एक्जिबिशनाव दान्दिसे बेरायदों डिपार्टमेन्टेल मोननैसो दिन्थिफुंनाय बेखौ नायदों जोङो दिन्थिफुंसालियाव बायदि रोखोमनि हेबनाय जायखौ जों रायदों होनो बेजों हेबनाय गोबां आइजें आइला बानायदों नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों बेयावहाय टेबोल आरो जग्रा थुलारि दिनै बिराद मोजां मोजां बानायदों आरो नुनानै जोबोद गोजोननाय मोनबाय बे जाबाय दिन्थिफुंसालि देरफुङाव माबा मोनसे सेस्था होदो लानो थाखाय दानाय लुनायनि दिन्थिफुंनायनि बे नोंसोर फैबाय दे भिडिअ दे दे हाक दे Tuh. Sibo apa sir Sibo Baba ni Sibo Linggo दंफांनि माबाजों बानायदों फाननाय नङा आरो जेनेबा बेखौ सब दिन्थिफुंनो थाखाय बानायदों दंफांजोंनो दाउ आरि बानायदों बिराद मोजां मोजां समायना नुथारदों नै नट फर सेल आरो गभ मडेल कलेजनि माबाखौ देखायदों बेवहाय लोगोसे बेवहाय दङ आर.एन.बि. सिभिल हस्पिटाल क'क्राझार बिथिंजाय दङ अडिट'रियाम बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझारनि इनस्टिटिउटफोरखौ बेयावहाय होनाय जादों